ओरै फैलाय मा जाखो बिदि मासे मासे गावथारनानै जाबाय थायोब्ला मानासनि हायनायानो माथो जोबस्रांलांसिगोन हनै नायहर जोंहालाय मा राहा दंब्रा मालाय नेग्राफोर दं सरखार दं बिसोरनो सामलायगोन गोसोआव सानब्लाबो गोहोबो थानांगोन ना गोसो होयोब्ला गोहो गोराफोरखौबो दबथायनो हायो अरन मावनो गोनाङा सैथो आरो थारल' जानांगौ आं माने बिब्दि गोनांथि नङै होननानै सानाखै अरगें दा नों बुजिजोबाखैलै अरन फै आंजों गब्दा नोंजों आंहा गोनां खोथा रायज्लायनो गोनां दं मा खोथा अरगें बाबु नोंसोरबायदि लेखा गोरों मानसिफोरालाय जोंफोरबायदिजों मा खोथा थाथावगौलै ना जोंबायदि सिखारि जानानै मानासनि मै अमा जानो लुगैबाय गब्दा अ माथो नोंहाबो रागा दंलाय फै नोंसोर थांबाय था नों आंजों फै सिलाय सिखाजों गेलेग्रा मानसिफोरखौ एसे गिनांगौब्ला दैमोन मानासा रावनिबो बिफानि सम्पति नङालै गब्दा थ' बिदिब्ला नोंनि नोम्फानि मानासा रावबो सासेनि सम्पति नङा जोंनिबो दस्रा दिनाव जोंखौ हेंथा दा खालाम बेखौ नुदों नोङो बेखौ नुदों उदैथिं सुनानै बिखुंथिं दिहुनबासो मिथिगोन नोङो प्लिज प्लिज मोजाङै सामलाय नों दाखौ थौ आं गोसोखौ बुजायनो हायाखिसै माबा मोनसे खालामनांगोन थ' हाग्रानि बेदर न'नि बेदर अख्रां हा बायदि फाराग नंगौना नङा गनाय नंगौहाय बिफा हाग्रानि बेदरालाय गोथाव जाखागोनानोखा बेफोर जाबाय जोंहा गब्दानि सिखारनि थोंजों नोजोर दालाय गोरोन्थि गब्दा बे नोंनि अननाय गैयै गोसोनि दुगानाय रावसो खैनाय नोंहालाय माथो जालायखो जाफैदो बेदरा दरसे मानास हाग्रामाया जोंनि बयनिबो सम्पति मादै बिनि जिब जुनार दंफां लाइफांफोरखौ फोजोबस्रांनाया निमाहा गैयै गोरोन्थि हैना बेफोर नोंनि नोंबौआ फोरोंलांनाय हुदा बेखौ आं माबोरै गारनो बिदि नङा आफा बिटिसि सरकारा मानासनि जिब जुनार बुथारनायखौ बन्द खालामबाय आरो नोंनि सिखारिखौ बुं गुबुननि जिउ लानायनिख्रुइ अननायनि नोजोरजों नायनो हो होमबासो गुबुननि अननाय मोनगोन खैना गनाय बेफोरखौ मा फोरोंदों नों फिसानो मा खालामदों आंलाय मानोथो खेंख्रा खेंख्रि बुंना थांखो बेलाय सोरजोंबा बिजि थुजाबाय बियो ओंखायनो आंनि हेंथायै खोथा बुंनो सोलोंबाय एसे सल' लानांसिगोन नङाब्ला दाउ मैनाया बहाबा बिरलांगोन गब्दा गब्दा मा सानहाबाय थाखो नोंलाय नङा नङा जेबो नङा जानाय लोंनाया एसे ब्रेक जाबायथ' खैना बुंनायखौ गाज्रि मोननाङा मोना खैनाखौ गाज्रि मोननायनि प्रश्नआनो फैया गनाय थां नोंसाजोखौ बुजायनानै ओंखाम दौ आरो फुथु र' एसे दङ लोंना थांनोसै आं खोनासं गब्दा गाबोन एबा समफोरै अमा नङाब्ला मै मासे नांगोन माने मेलेनो हैथारनांगौ जागोन आं जागोन नों जेबो जिंगासिनाङा मा जानो सोरनो मा हैनांगौ सानसे सिगांल' आंनो खोथा आंनो बिब्दिनो नांगौ मोनथिबाय थांदो आं फैथ'नोसै होनबा